हेल' लोगोफोर आंनि इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ फिन बरायफिनबावबाय। नोंथांमोना गोदानबा आंनि बे इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लोगोसे बेल आइकनावबो थुनानै हो, जाहाथे आङो गोदान भिडिअ होनाय लोगो लोगो नोंथांमोना आपडेट मोनो। स' दिनैनि गोदान भिडिअ जाहैबाय माखासे इउटुबाव कमेन्ट हरदोंमोन। बे कमेन्टनि माखासे सोंथिफोरखौ आङो दिनै फिन होनो होननानै बे इउटुब चेनेलखौ बानायनाय जादों। माने सोंथिफोरा जाहैबाय आङो बेसेसिम फरायनाय, आङो बबेनि, आंनि एजआ बेसेबां जाखो, आं मा मावोमोन, आरो माखासे ओरैबायदि कुइसन दङ बर' मिडियामाव फरायनाय ना इंराजि मिडियामाव फरायनाय। स' बेफोरखौ आङो गासैखौबो दिनै रिप्लाय होजोबगोन आरो। स' नोंथांमोना अब्ला नायलांबाय। स' जोङो भिडिअखौ जागायदिनि। अब्ला गिबि कुइसनखौ लागोन आङो उन्दैनिफ्राय मायाव फरायनायमोन, माबे मिडियामाव फरायनायमोन, आरो हाइ स्कुलखौ बबेयाव फरायनाय, हायार सेकेन्डारिखौ बबेयाव फरायनाय, आं बेफोरखौ गासैबो खोन्थाजोबगोन। आङो बर' मिडियामावनो फरायदोंमोन। स' क्लास 1निफ्राय जागायनानै आप टु क्लास 10 आङो बर' मिडियामावनो फरायदों। जोंनि जायगायाव मोनसे स्कुल दङ, हाइ स्कुल, गामियाव एल पि स्कुलखौ फरायदोंमोन आङो बर' मिडियामावनो आप टु क्लास 4सिम। बै समाव क्लास 4ल' थायोमोन। बेनि उनाव एम इ आरो हाइ स्कुलखौ जोंनि बे सिमेन्ट सापरियावनो मोनसे बर' हाइ स्कुल दङ, एस बि बर' हाइ स्कुल होननाय दङ, बेहायनो फरायदोंमोन। बेनि उनाव आङो आफ्टार 10 जाखांनानै आङो साइन्सआव फरायदोंमोन, 11 आरो 12खौ सिमेन्ट सापरि कलेजाव। बेनि उनाव बेखौ फरायखांनायनि उनाव आङो ग्रेजुवेसन खालामदोंमोन, बि एस सि खालामदोंमोन, फिजिक्स मेजर लानानै खालामदोंमोन आरो। बेनि उनाव आङो सेकेन्ड कुइसन लाबोगोन। आङो सेकेन्ड कुइसन लाबोबावनोसै, बे जाहैबाय मा आंनि हम टाउना बबेयाव। स' आंनि हम टाउना जाहैबाय धेमाजि डिस्ट्रिक्ट, सिमेन्ट सापरि होनना बुङो। धेमाजिनिफ्राय 40 किल'मिटारसो जागोन खोमा, एराउन्ड। आजिखालि सानजारि नोगोर होननाबो मिन्थिनाय जायो जोंनि जायगाखौ। आरो माखासे मानसिफोरा ओरैबायदि कमेन्ट खालामदोंमोन, आइ टि आइ थानायखायसो रेलवेआव जब मोनदों, स' नोंना आइ टि आइ दंथारो, नों थगायदों, बेफोरबायदि होनदों। स' आं नायलाय मोनसेबो डिप्ल'मा लायाखै, आंनाव डिप्ल'मा कर्स गैयामोन आरो बेफोरबायदि आइ टि आइ गैयामोन। स' सिम्पोल ग्रेजुवेटल'मोन आङो। बेनि उनाव जाहैबाय नेक्स्ट बाथ्राया, रेलवेआव साख्रि मोननोबा ग्रुप डि एग्जामखौ होनोबा बेसेबां क्वालिफिकेसन जानांगौ। जास्ट सिम्पोल माल' जानांगौ, नों बे एग्जामखौ एपियार खालामनो थाखाय क्लास 10 पासल' जानांगौ। बै समाव आइ टि आइ नामोन, नाथाय नै दा आइ टि आइ नांगोन बायदि होनना बुंदों आरो। दासिमबो डिक्लेयार खालामथ'वाखै, जेब्ला भेकेन्सि फैयो अब्लाना खोन्थागोन आङो। आरो माखासेफोरा ओरैबायदि डाउट जायो, माबा बर' मिडियामाव फरायबा हागोन ना हाया। आं बर' मिडियामाव खालामदों, आङो एग्जामखौ क्रेक खालामनो हागोन ना हाया, बेफोरबायदि सानो। स' नायलाय बेफोरबायदि साननायखौ गारनांगौ, मानोना मिडियामजों जेबो लोब्बा गैया। नोङो फरायोब्लानो हागोन, आरो फरायाब्ला हानाय नङा आरो। नोङो आफ्टार ग्रेजुवेसननो नोङो माखासे गोबां एग्जामफोर होनो हायो। ग्रेजुवेसनल' नङा, माखासे मानसिफोरा नायलाय आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्टआव ग्रेड 4नि साख्रि मोननो थाखाय बिसोरो 10 पासआनो 10 आरो 8 पास जाबानो जायो ग्रेड 4आव साख्रि मावनो थाखाय। खिन्थु जोंनि बर' हारियाव मा बे एग्जामखौ होनाय नुनो मोना। खिन्थु गुबुन हारिफोरा मा गोबां मानसियानो बेखौ ट्राइ खालामबाय थायो आरो 8 आरो 10आव पास जानाया। स' बेखौ नायलाय जों 12सिम होनो हायो नों ग्रेड 4नि साख्रिखौ। बेखौ होनो थाखाय जास्ट 12 पास जाबानो जाबाय। 12 पास जाबाथाय नों ग्रेजुवेट मा होनो ग्रेड 3निबो होनो हायो, लोगोसे ग्रेड 4निबो होनो हायो। ग्रेड 4नि एग्जामा इमान टाफ जाया, नोङो एसे मोजां फरायनानै एपियार खालामबानो नों बेखौ क्रेक खालामनो हायो। जोंनिया बर' हारिफोरा बारा बेफोरखौ साना, मानोना आङो क्लास 12 फरायबाय एबा डिग्रि फरायबाय, साख्रि मोनखानाय नंला, बेफोरबायदि साननायखौ साननानै लायो आरो मा जेबो एग्जाम एपियार खालामा आरो। स' बेफोरबायदि साननो नाङा, नोङो नाजाबाय थायोब्ला साक्सेस जागोन। आङो भिडिअखौ बारा गोबाव लाबोबाय थानो सानला, मानोना एसे समनि आंखाल जादों आरो आङो मोनसे जायगायाव थानांगौ जानानै दङ। स' बेनिखायनो आङो खावलायो जाहाथे उनफोरनि एग्जामाव जोंनि हारिनि मानसिफोराबो जाहाथे एपियार जायो आरो मा साख्रि लानो हायो। गुबुन ट्राइबफोरखौ नायनो थाङोब्ला जों नुगोन दि दानि नैबे गोदान रिक्रुटमेन्ट होनायाव जोङो 26,000आव गुबुन ट्राइब जेनेबा आसामनि सेकेन्ड लार्जेस्ट ट्राइब होनना बुङोब्ला मिसिंफोरखौ नायनो थाङोब्ला बिसोरो एराउन्ड 1000 प्लाससो बिसोरो गभर्नमेन्ट जब मोननो हादों आरो। स' जोंनि बर'फोरा 1000आ गैया। नेक्स्ट टाइमाव जोंनि बर'फोराबो लानांगोन आरो नाजानांगोन, मानोना नों 12 एबा 10 पास जाबाबो नोङो साख्रिखौ मोननो हायो। आरो बेखौ गोबां मानसियानो प्रुभ खालामबायदि फरायोब्ला हायो होननानै। बेनिखायनो आं खावलायो जाहाथे नोंथांमोनाबो उनफोरनि एग्जामाव जाहाथे मोजां प्रिपेयार खालामनानै एग्जामखौ होयो। लास्टाराव मोनसेल' खावलायनाय, माबाफोर आंनि बुंनाया गोरोन्थि जादोंब्ला आङो निमाहा बिनाय थाबाय।
लोगोसे नोंथांमोना गोदानबा आंनि बे इउटुब चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनो खावलायनाय थाबाय। स' दिनैनि भिडिअ'आ बेखिनियावनो।